जोंहा बर' सारा साननैसोनि थाखाय जोंखौ गारना थांनो नागिरदों जोंहा बर' सारा थुलुंगारबाय दरजाखौ दरजाया गोजां बोथोर मोनफैनायनि खम जाबाय सुदोना सुवाखै बोथोरना दायो माइरं दङ खोरिगोन मोदला सेनला दाउला ओइ दाउली नैलै आं दा थांसिगोन मा होनना बुङो खैदिननि थाखाय लोगोफोर जोंहा बर' सारा साननैसोनि थाखाय जोंखौ गारना थांनो नागिरदों क्वार्टार रुमाव आङो हारसिं दिनै खमसे खम 10 बोसोर जाबाय आं हारसिं थाफ्लांनो मोनाखै लोगोफोर क्वार्टाराव जोंनिया क्वार्टार रुमाबो दरजाया माने बाहेरथिं नाहरनो हानाय जेबो माबा गैया बेनि थाखायनो बर' सारा 80 रुपीस ल ini नांनिफ्राय लादो बिसोर बेसेबां 219 टका 80 टका मटेरियल का थोड़ी लिया होगा चार्ज ये होम डिलीवरी का लिया है नहीं यार क्या ये पापा डोर मेरियल है बेटा मैं शॉर्ट में बता देता हूं लोगोफोर नैबे डोर मेरियल लाना फैदो बुक खालामदो ओइखौ दरजाखौ सुफ्लंनानै मानसिफोरा सोरबा अनलाइन फैबा बा दैफोरा फैबा बा गाइखेरा फैबा डोर भिउआर गैयाबा माने दिगदार जायो आरो डोर भिउआर थाबाथाय नाहरनानै दरजाखौ खुलिनो हायो आरो तुमने वही लाया ना जो हमने वो पतला तो से बीच में लोगोफोर जा बर' सारा माहासेनि थाखाय थांनो नागिरदों गोजानाव जोंबो थांफागोन दे नोंदो हा जोंबो थांफागोन दे लांफानो ना जों हटेलाव थागोन नों नोंनि जायगायाव थाबानो जाबाय नैबे गेन्जि गैयाबा माने गेन्जि गानोबा सला गाननो गाज्रि मोना आरो माने गोलोमबा इरिटेट फिल जायो आरो बोरैबा गोसोआ गोजोननाय मोना आरो मार्केटफोराव थांबा बाबा साबा गेन्जिफोर बायबाथाय बिराद दाम लायो अनलाइनाव बुक खालामदो लोगो गांसे गांनै गांथाम गांब्रै गांबा मात्र 200 टाकायावनो गांबा लोगोफोर 50 टाका लादो र' दखानाव 50 टाका मोनगौ नोङो दखानाव 50 टाका नङा दखानाव माबा बियो मा होनना बुङो 100 टाका बियो 100 आरो 50 टाकानिबो दङ र' नों नैखौ हरदो दा खुलिना खेबसे नाय थाबायदि नाङो 50 टाकाबाबो माखा एक मालसो गाननांगौ गेन्जिया एक मानि नङा आरो बेले आया खिथा बोलो ना बेटा इतना सारा गेंजी किसके लिए ये तुम्हारे लिए बेटा ओइ मालाय गानसबाय टाकानिबाबो माने हेभि नांदो 50 टाकानिबो बरद जादे राजा बाबा गेन्जि बायबो नों 120 टाका 180 टाका गांसेयावनो लायो किन्तु पतला आरो गाननानै मोजां नाङामोन आरो बे बडे एकदम गोदनाया खमके एवमा फर्मेल सल्ला गानबाबो मोजाङै फिटिं जागोन आरो मा गोलोमबा साइडआव गोलोमबा माने सल्ला गानना होबाथाय माने सिथाबजोबो ना आंनि गानबाथाय गोलोमबाबो प्रब्लेम गैलिया आरो सलाखौ थाब सानसेयावनो सुनो दरकार गैलिया गेन्जि गानता दैलि सुबाय नै लोगोफोर जा बर' सारा थुलुंगारबाय दरजाखौ नायनि नुहुरो ना नायनि जों इथिं माबोरै जाखो माथो दरजाया बावदर गुफुरा दङ न' लिरना होखायोसो दरजाया भितरथिंनि बाहेरथिंनिबासो दिहरनांगौमोन जों दरजाया माने माबासो दङ एकदम गुननि याख्ल' लांबाय नागोन हमको इसमें कलर ऐड करना पड़ेगा चल झाड़ू लेके बेटा इखौ उथुरना दायो माइरं दङ खोरिगोन मोदला सेनला दाउला ए दाउली झाड़ू लेके आओ बर' सार मावथिया नालाय माबा मावसलायबाय गोलै जोब्बाय ना बा मालाय बर' सारा मालाय जों गोदोना थांसिगोन आरो खोब गामोनसिगोन आरो मासे एकदम जोंबो थांफानो हानायबा लांफागौमोन बिसोरा बर' सारा दा लांफानोबो हाया लोगोफोर नोंथांमोननो जुदि सोरनोबा बे डरमिटरिनि लिंकखौ नांगौबा बे भिडिअनि सायावनो फट' फैगोन नोंथांमोना बेयाव क्लिक खालामबानो मोनगोन आरोना नङाबा डिसक्रिपसनाव लिंकखौ होना होगोन आङो जोबोद मोजां जोबोद सेफटि लोगोफोर बयबो लागायनांगौ बेखौ मालाय बर' सारा
दोलाबनायखौ गुफुर पाउडार दोलिरसोबाय बिराद रोंगो नामा बिराद रोंगो बेफोरखौ रोंगो र' हेथेनायफोरखौ हनै मालाय स्लिम लिरगार गारबाय खर' सारा गुग्लाखौ लिरना दोनबाय नै गुग्लाया सिगोदै हमलाय दे ओइ माबागोरनो रानगोरनो लोगोफोर थ' जोंहा मैया कम्बल सुनो होनायखौ दायो लायनो थांनो नागिरदों कम्बल सुनो होनायखौ लायनो थांनाय लोगोफोर कम्बल लाना फैनोसै दुमब्रुब्रु उन्दुना थानोसै नै ब्लेंकेट लायनो थांनाय मानसिया गोमोना थाहैबाय लोगोफोर बै नै मेसिनफोरखौसो नायबाय थाबाय बेखौ माबायदि मा खालामनाय बेसेयाव लाबोनाय ओमफ्राय आरो बर' सारा एम्फौ माने खर' माने एम्फौ खेबनो हरना होबाय आरो ना जे आंबो बिदि मोनसे बिजनेस खालामसिगोन आंबो बिदिनो मोनसे दखान खुलिगोन होननानै बिराद नै सोङै इनफरमेसन लादो सासिं बिराद नायदो नै जा बर' सारा ओमफ्राय लोगोफोर कम्बलाथ' माने बोसोरसे जाखाबाय नालाय पेक खालामना दोननाय माने ओरैबायदि मोनामदो माने सेमता बिराद मोनामदो आरो ना थ' बेनि थाखायनो सुनोबोथ' हाया गावनो ओलोरद्राय ओमफ्राय क्वाटार रुमा फिसा नालाय बाथरुमा थ' सुग'नो हाया बेनि थाखायनो बेयाव खेबसेबो खिन्थु सुफ्लांनो होआखै जोङो बेयावसो फार्स्ट माबा जाखायदोनो सुयोमोन कम्बल गांसे गाखायदो सुनाया जेबो माबा नङा जुदि जागाफोरा एसे गुवार मोजां थायोबा आरो दैनि खमि गैयाबा थ' जोंनिया दा जरहाटाव दैयाबो मोजां नङा कम्बला माने दैखौ एकदम सोबखांजोबखायोना थ' जरहाटनि दैया माने एसे आथाबो नङा माबायाव दैयाव माने बाला ओरै फैयो आरो ना थ' ओमफ्राय आरो गोमो आथा इदियाबो जायो थ' मोजां दुगैखानानै हुगारनाबाथ' साफा जाबाय खिन्थु कम्बलाव दैया थायोना थ' बियो थालांगोन आरो ना ओंखायनो बेयावसो सुनोबो बादो आरो बेयाव ओंखायनो बेयाव लामनो ओंखारबाय आरो नै गोजां बोथोर मोनफैबाय नालाय कम्बलखौ सुनो होदोंमोन दायो साफा सुदोंना गाज्रि लोगोफोर गोजां बोथोर मोनफैनायनि कम्बला सुनो हैदोंमोन ना सुखांनानै माला पेकिं खालामनासो फायनै एन्जरदो सिलदो बोदलाबाय सुदोना सुवाखै हा मानाम खाराखै फखायबाय नै खुशबू आ रहा है अरे पूरा फारो मत फिर डाल सकता है इसमें सब कितना आगर इसी को ही फाड़ दिया तुमने फाड़ा है कोई बात नहीं लोगोफोर न' सुबा सुनो हायो गाग्लिनानै बोराय बुरै खिन्थु मस्थ' लिरना बिनिखाय सुनो हैदोंमोन खुशबू आ रहा है ड्राई क्लीनिंग ओइ लेखासेया मुहाबदै प्लास्टिकआव हाबनो मोना बे लाना फै इमान दिन जोङो एसि लगायनानै गरमाव सेटलाय उरुयो हि जोमनानै हा बेखौ सिगांनो सुना दोननायमोन बायदि बरिया कम्बल हा फै ओइ रुमाव लाना फै जोबोद जानि नै खोमसि रुमा नै रुमाव जोङो सेटलाय उरैबोन हिखो ना ओइ नै खासेया गानस्लाय जोबनानै दोनबाय मैं सुपर प्रोटेक्शन हूँ मा खालामदों नों मानसिया मैं सुपर प्रोटेक्शन हूँ लायदो लगाय मोजां सुदना सुवाखैबा मोजां सुनाय दोनाखैलै आङो साफा जानाय मोनाखै खोल जानांगौमोन सनद्राय क्लिन खानाया सुदो सुबाबा एकदम साफा जाबावाखै लोगोफोर ड्राई क्लिनिंआव सुनो होस्लायलाय होआलासिनो गावनो सुनायानो मोजांसिन गाव सुनाया एकदम साफासिन जायो लोगोफोर गाव सुनाया माने गावग्लि सार फोनानै बरिया सुनाय थाङो आरो एसे मोजां सुवाखै ना